बर' थुनलाइ आफादा बिनि उनावसो सोरजिनाय जादोंमोनब्लाबो जाय गेदेमाफ्रा बिबार लाइसिखौ बर' सात्र सन्मिलननि जेला बिथांमोनहा खालामदोंमोन बे समावनो बेखौ लाइसि महरै बिथांमोनहा दिहुनदों आरो बे बिथांमोनहानो बेसेबा बोसोर गोबावनि उनाव 1952 16 नभेम्बराव बर' थुनलाइ आफादखौ बिथांमोनहा गायसनदों। बे गेदेमाफ्रानो बे हाबाफारिफोरखौ बिथांमोनहा थुलुंगा होलांदों आरो बे बिथांमोननि बे हाबाफारियानो दिनैसिमबो जों बर'फोरनि उन जोलैफोरनाव गोहोम गोग्लैनानै दं आरो हाबाफारिखौ मावगासिनो दं। सतीश चन्द्र बसुमतारीनि बे दैदेननाय समाव बै समाव बिबार लाइसि ओंखारबाय दिनैसिम बे बिबार लाइसिनि माखासे जायफोर सिगाङाव सेबखांदोंमोन बेफोर खिन्थु दिनैसिम माने बर' समाजाव रावजोंबो सावरायजायाखै दा बिनि थाखाय माबाफोर हाबाफारि लादों? बे हाबाफारिखौथ' क'क्राझाराव माखासे मानसिफ्रा गोदोनि बे बड' माने बाहाय 8 खोन्दो माने बिसार बिथांमोनहा दिहुनदोंमोन। नागिरै नागिरै बिथांमोनहा बेखौ सुजुनानै दिहुनदों आरो दा बेखौ मोननो हायो आरो थांनाय माखासे दाननि सिगां क'क्राझार सरकारि फरायसालिमायाव बिथांमोनहा बे बिबारनि बे माबाखौनो सानखौ फालिदों। बेबो बिथांमोनहा बिबारखौ आरो गोदानै माखासे सेबखांदों। बे हिसाबै नोंथांमोनहा खबर लायोब्ला क'क्राझार फरायसालिमायाव खबर लायोब्ला बेखौ मोननो हागोन। बिबार लाइसिखौ बुङोसो मानसिफोर बिबार मुगा माबा मुगा खिन्थु दिनैसिम जों नुबाय फरायगिरिफ्रा खिन्थु बांसिन बिबार लाइसिनि बागै गोबाङानो मिथिनाय बे पण्डितफोरनि गेजेराव बे दङ दाबो। जिखुनु जिनिसावनो जेनेबा बै समाव जोंहा साहारि आरो खोलाहारि माने जेनेबा दुधनै सुनैफोरखौ बिथिंमोननि साहित्य चर्चा जादोंमोन, समाज सेबा जादोंमोन। बिथांमोननि गेजेरावबो सानसुमा माखासे दंमोन, बिथांमोना माखासे हाबाफारि मावोमोन आरो दा बे जिनिसखौ पण्डितफोरनि गेजेराव सावरायलायगासिनो दङ। बिसोरो सोर सिगांमोन सोर उनमोन दा बेखौ उननि समावबो थिग खालामनायनि राहा